बिजनियाव थांनो फैदों लोगोफोर ट्रेन स्टेशनाव नै जोंनि गगामुगनि बिजनियाव थांनोसै जोंहानि बिब'मोनहानाव ओरैजाय माने रानि बिफाजों बाबुजों दोनबोनो फैदों रानिजों आंजों थांगोन इनिफ्राय आफाबो थांगोन आरोना जानि आफा स्टेसन मोनफैबाय लाबो मा लानो नागिरदोंलाय दा मामिया लाजेनबायानोहाय नै ट्रेनानो गाखोनो मोनथ'वाखै लाजेनबायानो नै मा जाखोदि बे गेलेग्रा लाजेनबायानो फै फै जोंहा ट्रेनाव गाखोबाय बिजनियाव थांनो नागिरनाया ना मामि आयंमोनाव थांसै ना बादाम लाबोबायानो नै नालागे dia नालागे asal nomor नालागे नांगौमोन नाङानो मालाय रङिया मोनफैबाय लोगोफोर नै ओमफ्राय टिकेट दाननोसै बिजनियाव थांनायनि आरोबाव मामिया बाजाबाय नै बानानै लाबोबाय आं लायनायावसो जोंना नै जोंहा बिब' बिगुमैनाव फैनाया मोनफैबाय लोगोफोर बेनिफ्राय नै दुगैखांबाय स्र'नो साफानो नै देलायखांलायलायबावबायसो आङो बेनिफ्राय खिन्थु खानायखौ खानाखै आरोना बेनिफ्राय ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ जोंहा बिब' बिनानाव नै देखायनाङा होनदों ओंखायनो बारा देखायला आङो गादा गुदा दंथ'यो आंहा होननानै अमा बेदर नै जोंहा मेदामा बिब'आ माबादों अमा बेदर संनो नागिरदों बेनिफ्राय नैबेयावहाय सामब्राम गुफुर देबाय ओमफ्राय नाबो एवखांबावबायसो मोननै मोनथामनो जि जाना थांखागोनहाय आं बिगुमैनियाव नैयाव गाइखेर दं नै फिफा फिसाजो जाना थांसै आरो जोंहा जिनो गोथाव गोथावनो नै फिसाजोआबो जोंहाना गस्ला गोदान मोनबावबायसो बिमायंआ नै बायनाय गानथारबायबो मा मोजां मोनदों गस्लाखौ नै मोसानायखौ लाबोनो जाबाय दामबामो गुमैनि बिमा गय जादों आइया नै जिरायदों जोंहा नै ज'नो जि समायखादों मालाय आइया हामथारलाहाय लाजियो देलायबासो आब'नि बिखुनजो ना गुमैनि बिमा बिहामजो सफैदों जोंहा ओइ मादैया ओमफ्राय मादैया जुइस लोंगासिनो मैयानो खादों जोंहानि सरा नोंसोर भिडिअ फैगोन र' आलासिया भिडिअ लांगोन र' नै बुरिथारबाय खोनाथार मोनबाय लाजियो बुरियाखै जाबाय मा मानोना मादै जुस लोंगासिनो जुस लोंदों नै थाम्फैबो हरबाय बेहा बिगुमैखौ खिन्थाबाय जोंहा नुगासिनो नै भिडिअआवबो ना दाख्लै जानाव थांनानै ओंखाम जादोंमोन ज'नो गुमैजों बिब'फोरबो ना गुमै रानियाबो देरबायानो दिनै गुमैमोननाव ज' फैबाय जोंहा जि खान्थाल दङ ओमफ्राय गुमैमोनहानाव नै खान्थाल गोजा खान्थालखौ देखायनोसैहाय ओं जि खान्थाल दंखायो ने आयै खान्थाला नै खान्थाल फिथाइ गोजा गुमैमोनहानाव बेसे जानो जि दंमारोहाय गोजौआव ओमफ्राय गाहायाव नै बारा गैला आरो गाहायावबो दङ नै देग्लाय फानजोबदों थेलानै
आयौ थेलानि मानि फानदों ए 사실은 먼저 이제 사실로. अयथासार दंखायोमोन ना ए 나 몰라? 뭐 이사 하야 사이에 좀 와사네. गोथाव गोथावथार मार मस्ला मस्लि होनानै ओंखाम मस्ला जायादां 나 상대 그 자체잖아요. 이사 하자. 아르 깔아먹어. Jangan dia berfungsi kan tumbuh tak. 나 사양. 꼭 낭내. 마드냐 Nangan apa ni tidak. Apa nak pilih ni? जोंहा नै मादैमोन ज'नो ओंखाम जाबाय नै मादै Mati ni. नै आयु मादै बुरजा जादों Di mana berangkat gue ni, hai? Ajon. आयु मालाय मादै बुरजा जादों Ini bi mana boy ni kebetulan sin. ओं Ini lalu. Soy jon dong bro. ज'नो ओंखाम जादों gila. गैला आइया गैला आरो साथाम सानै गैला ना नोंसाना मादैमोन Asal soy jon gila. गैला Pas number jon, soy number jon gila. गैला Ek number. Pas number. Ek number jon, soy number jon gila. Ini Madia video खालामलायबाय ini नै रानि नाहर कुसि बाय बाय होनसै ना जोंहा कुसिखौ दै मामि ना थांनोसै जोंहा स्टेसनाव दङ गगामुगाव थांसै लोगोफोर थांनो ओंखारबोबाय आलासि जानाया पातला दयाव दंफैयो जोङो दायो ना नै कुसि ओरैजाय नै स्टेसनाव दंफैयो गारि नेगासिनो दङ जों बाय बाय